आजिखालि फेसबुकआव पोस्ट होनायफोरखौ माबायनो बेफोरखौसो नुनो मोनो नाया माने कलेजाव थांदोना बिसोरो हमलायनो थांदो नङाबा नोंथांमोनानो नायदो आजिखालि फेसबुक पोस्टआव मा होयो नोंथांमोनानो नायदो आजिखालि मिन्थियाबा फेसबुकआवबो बायनानै मोनो नङाबा नैबे फट'खौ नायदो आरो लिरनायखौ नायदो सोरबा बायो नामा आंनिखौ बुंलाय Oh my god! नोंनि बे गेसाव बासाव खोनाङा माथो आंनो ओदसो जालाबायगोन आजिखालि सिख्लाफोरनि पस्टखौ मा नायनो मा स्टाइल नायनो आसि नङाबानो जाला नङाबा फोरमायजोंसो नायदो र' बे लिरनायखौ नोंथांमोना नायदो दान्दिसे फरायनानै मोनबा सोना लायो जों आसि सोबा मोजां मोनो आंनि बारा आसिनि इस्तेमाल खालामनाङा नानि मोना आसुखौसो दोलाबगोनबो दोलाबबा गाराय जागोनबो हस्पिटाल थांनांगोन ओ भाई मारो मुझे मारो सिख्लाफोरनो सेंग्राफोरनि गोनांथि गैला गावसोरनो मावजोबनो हायो खामानिखौ फोथायाबा नैबे फट'खौनो नायदो Oh my god! diksinya बिदिजों जायो दाना बुंदो सेंग्राफोरनि गोनांथि बावना सिख्लाफोरनो थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोसे बेल आइकनखौ थुना ला बिदिनो गोदान भिडिअ नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना नुनो मोनगोन थ' बाय बाय